दुलाराय बाथौ गौथुमनि जानो गोनां 18, 19, 20 जानुवारिनि जि मोनसे गोथार आर'जनि हाबाफारि आरो बे जथुम्मा बा सावरायमेल आरो आर'जनि बे हाबाफारियाव जोङो मिथिदों आरो बिथाङा कनसेन्ट होदों। बे आर'जनि हाबाफारियाव जेराव 50,000 बाथौ सिबियारि रायजो राजा बिथांमोना बेयाव बाहागो लागोन आरो बेयावनो भारतनि न'खर मन्थ्रि आथिखालनि मानगोनां अमित शाह बिथाङा बाहागो लागोन। आरो दिनै बान्जाय आफादा हांख्रायनाय बायदियै आरो दुलाराय बाथौ गौथुमनि मिरुनि आफादगिरि गाहाय नेहाथारि बिथांमोना खावलायनाय बायदियै नैबे थेलामारायाव जानो गोनां बे बाथौ गौथुमनि जथुम्मा आरो गोथार आर'जनि हाबाफारि जे मेगा माने जि आर'ज बे खुंफुंजानो गोनां थावनिखौ एसे खौरां लाफैनाय जादों दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय। आंजों लोगोसे सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि आरो गासै टिम दङ, जोंनि मिरुनि बिबानगिरिफोर दङ। जोबोद मोनसे ओंथि गोनां आरो मेहेर गोनां आरो मोनसे बेयो जारिमिनारि मोनसे हाबाफारि जागोन आरो जेराव रोजा रोजा बाथौ सिबियारिफ्रा बेयाव बाहागो लागोन। बेनि जिखिनि बान्जाय आफादनि जिखिनि प्रिपारेसन आरो बेयाव जिखिनि लुफुंनायनि आथिखालाव खामानि सोलिगासिनो दङ, बे आवगायगासिनो। एसे स्पिडै जोङो मावनो गोनां माखासे खामानि दंबावो आद्रा जानानै, जाहाथे बान्जाय आफाद आरो जोंनि जिखिनि जायफोरा दायथ' मोनदों साब कमिटिस बिथांमोना एसे गोख्रै मावगोन। खौरां लादों, सावरायदोंबो, दसे उनाव आरो माखासे सुबुंफोरखौ लोगो हमबावगोन। मिजिंथिदों आफा इसोरनि अननायाव बे सानथामनि हाबाफारिया बेयाव मोजाङैनो जानानै थांगोन आरो भारतनि न'खर मन्थ्रिया बर' हारिनि बर' सुबुंफोरनि थाखाय लोगोसेनो बाथौ सिबियारि बिथांमोननि जि जथुम्मायाव बा बे बाथौ गौथुमनि जि जथुम्मायाव बाहागो लाफैदों, थारैनो माबा नङा माबा मोनसे मोजां मेसेज आरो बर' हारिनि आथिखालनि आरो इयुननि जोंनि जिखिनि जेंना जेंसि, जोंनि जिखिनि माखासे थासारि, बिनि सायाव बिथाङा खोथा बुंलांगोन। आरो जोङो खोब आसाबादि ओरैनोबो सनितपुर आरो बिश्वनाथ बे जिल्लाया गोबां गोदोआव गोग्लैसोनायमोन, दा जथेस्थ' बियो जौगाबाय, खिन्थु आरोबाव गोबां माखासे जेंना जोंहा दङ। गामि सोसननाय, बिटिआर रेकर्ड मावफुंनाय आरो सनितपुर बिश्वनाथनि हाग्रा ओनसोलाव थानाय बर' फिसाफोरनि हा हुनि मोनथाय बा फरेस्ट राइट एक्ट एन्टाइटेलमेन्ट होनाय बे जेंनाफोरा दाबो माखासे आद्रा जानानै दङ, गोबां सुस्रांजाबाय। दा बेखायनो जों मिजिंथियो जे बिथाङा सनितपुरनि बे गोथार हायाव दुलाराय बाथौ गौथुमनि बे जथुम्मायाव आरो 50,000 बे मास प्रेयार बे हाबाफारियाव बा गोथार आर'जनि हाबाफारियाव बाहागो लाफैनाया बर' हारि थांना थानायाव आरोबाव थुलुंगा होगोन आरो बिथांनि बाहागो लानायजों बे मोनसे जारिमिनारि जथुम्मा जागोन, बेखौ जोङो हास्थायो आरो मोजाङै मोजां गासैबो बिथिंनि जाफुंसारनायखौ आफा इसोरनि खाथियाव फिन आर'ज गाबबाय आरो बोराइ बाथौनि अननायाव थारैनो बयबो गाजा गोमजायै बे हाबाफारिखौ खुंफुंनानै जोङो जाफुंसार होनो हागोन, बेखौ मिजिंथिबाय। बिथांमोना जि बाथौजों मोननायनि मोनसे दाबि खालामदों, बेनि सायाव नोंथाङा मा बुङो? बर' हारिया जोङो गुबुन गुबुन धोरोमाव दङ, बाथौ धोरोम, ब्रह्म धोरोम, खृष्ट धोरोम आरो मोनफ्रोमबो धोरोमानो भारतनि संबिधान बायदि, भारतआ जिहेतु गणतान्त्रिक मोनसे देश आरो बेयाव संबिधाना सेकुलारिजिमनि जि गासैबो धोरोमा समान मोनसे अधिकार आरो समान मोनसे मोनथाय, बे मोनसे बेयाव संबिधानाव लिरनाय दङ आरो बेखायनो बाथौ धोरोमाबो भारतनि संबिधाननि मोनसे मर्यादा मोननाय बा मर्यादा मोननांगौ, बे बाथ्राखौ लानानै बाथौ महासभाया सिगांनिफ्रायनो खामानि मावबोदों, दाबिबोदों आरो बे रिकगनिसनखौ जुदि मोनोब्ला बा जेरैबायदि हिन्दुइजिम, जेरैबायदि ख्रिस्टियानिजिम, जैनिजिम, सिखिजिम लिरो, बाथौइजिम बा बाथौ मोनसे जि सिगनिफिकेन्ट आइडेन्टिटि बेखौ लिरनो मोननांगौनि थाखाय दुलाराय बाथौ महासभाया बा बाथौ गौथुमा बेखौ दाबिबोबाय थादों आरो बिथाङा बाहागो लानानै बिथांनि सेराव थारैनो बाथौ गौथुमा दाबि लाखिगोन। आरो दुलाराय बर' फरायसा आफादाबो गासैबो धोरोमखौ जिहेथु जों समानै मान होयो, समानै मर्जादा होयो, धोरोमा आलादा आलादा, बर' हारिया जों खौसेयै थांना थानांगोन आरो गासैबो धोरोमारि सुबुंफ्रानो जोङो एखे समानै जौगानांगोन। आरो बिनि थाखाय बाथौ गौथुमा जि दाबिखौ लाखिदों बे दाबिखौ भारत सरकारा थारैनो गनायथि होगोन। आरो बिथाङा बेयाव बाहागो लाफैनानै जे मोनसे मोनदांथि, जे मोनसे रायजो राजानि जे मोनसे थासारिखौ बिथाङा जे नुगोन, थारैनो बिथाङा बे बिथिङाव थांखि आजावगोन बा बेखौ मोनसे डिसिसनाव लाबोगोन, बेखौ आङो मिजिंथियो। आरो बिनि थाखाय दुलाराय बर' फरायसा आफादाबो जोङो भारत सरकारखौ जोङो खावलायो जाहाथे संबिधानिक भाबै जे गुबुन गुबुन धोरोमा जेरैबायदि मर्जादा मोनदों, बाथौ धोरोमाबो मर्जादाखौ मोननांगौ। आरो मोनोब्ला थारैनो बर' हारिनिनो बेबो मोनसे आगानसे जौगानाय जागोन होननानै जोङो मिजिंथियो। गोजोन्थों। सेरफांगुरि बाजार सुरुमा माग बिहु दामाका अफार लाबोदों। क'क्राझार जिल्ला सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमा 11 जानुवारिनिफ्राय 31 जानुवारिसिम माग बिहु दामाका अफार आरो एक्सचेन्जनि खाबुफोर होगासिनो दङ। नोंथांमोना सेरफांगुरियाव थानाय फुंखा एन्टारप्राइज बाजार सुरुमाव खुंफुंजानाय माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जआव फैनानै नोंथांनि लुबैनाय बाजाजनि बाइकखौ लांफैनो हागोन। बाजाजनि बाइक सालायनो मोजां मोनग्रा रायजो राजाफोरनो फुंखा एन्टारप्राइज बाजाज सुरुमा लोगोसे मोजां अफारफोरबो लाबोदों। बेफोरनो जाबाय 90% लन, गंनै हेलमेट फ्रि, केस होनानै बाइक बायगिरिफोरनो 1000 रां केसबेक हरफिननाय जागोन आरो माग बिहु दामाका अफार एक्सचेन्जजों लोगोसे बाइक बायगिरिफोरनो गांसे ब्लेंकेट फ्रि हरफानाय जागोन। फुंखा एन्टारप्राइज बाजाज सुरुमा आरो मोजां खाबुबो होबावदों। 500 रां होग्रोनानै गोसोबायदि बाइकखौ आवग्रिना दोननो हागोन आरो गासै गारिजों लोगोसे मोनफा मोनफायै इसुद गिफ्ट हरफानाय जागोन। आबुङै मिथिबावनो थाखाय 8135872656 आरो 9101547892 जानबुं नम्बराव खौरां लाहरनो हागोन।